खुलुमबाय रायजोफोर दिनै 8 मे दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। 2023 मायथाइनिफ्राय लानानै सोलिफु बोसोर दासिमाव मैदेरजों गाग्लोबजानानै गोबां सुबुंफोरानो जिउ गोमानाय जाथायफोरखौ नुबोगासिनो। थांनाय बोहैथि दाननि 6 अक्ट'खालि हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे बर' सुबुंनि जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय आवजारगुरि गामियाव दानिराम नार्जारि मुंनि सुबुंखौ हरनि समाव हाग्रानि मैदेरा जिउ फोजोबदों आरो जिउ गोमानाय धनिराम नार्जारिनि बिहाव सुनिल बसुमतारीखौ गोब्राब जोखोम खालामदों होनना खौरां मोन्दों। जाथायनि बागै मिथिनाय बायदिब्ला हरनि समाव सुनिल बसुमतारीनि न' सेराव थालिर जाफैनाय हाग्रानि मैदेरखौ न'खौ नस्थ' खालामगोन साननानै बिहाव बिजामादै होना हरनो नाजादोंमोन, नाथाय दुखुनांथाव मैदेरा उल्था होसोफिननानै बिजामादै धनिराम नार्जारिखौ गाज्रियै गाग्लोबनानै जिउ फोजोबो आरो बिहाव सुनिल बसुमतारीखौ गोब्राबै जोखोम खालामलाङो। जोखोम जानाय सुनिल बसुमतारीखौ गुवाहाटीआव थानाय जयगुरु नारायणपुर हस्पिटालाव थिसननाय जादों होनना खौरां मोन्दों। दुखुनांथाव बाथ्रा दि धनिराम नार्जारिनि बिसि भबानी नार्जारिजों लोगोसे 2 फिसाजोफोर थालांबाय। जोखोम जानाय सुनिल बसुमतारीखौबो थागोन ना थाया जेबो आसा गैया होनना फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। मैयानि समाव थामथि खोलोबनि भट होनो थांनाय सासे सुबुंखौ टाटा डिआइ गारिया सौख्रांनानै जिउ फोजोबनायनि खौरां मोन्दों। धौबुरी समस्तियाव गेराभिटानि 17 नं राजा लामायाव जादों बे जाथाया। भेलुनाथ मुंनि सुबुङा गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थांबाय थानाय समावनो लामायाव टाटा डिआइ गारिया फैनानै भेलुनाथ मुंनि सुबुंखौ सौख्राङो आरो जायगायावनो जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। बिथांजोंनो लोगोसे डम्बुनाथ मुंनि सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। भट दान होनाया जोबनायनि उनाव इभिएम मेसिनफोरखौ लानानै थांनाय गारिया गंसे केटिएम बाइकजों सौग्रावलायदों। कामरुप जिल्लानि बकुर नगरबेरा ओनसोलनिफ्राय मोननै केन्द्रनिफ्राय इभिएम मेसिनखौ गंसे ट्रेभेलार गारिजों लांबाय थानाय समावनो मैया मोनाबिलि समाव गंसे केटिएम बाइकजों सौग्रावलायदों होनना खौरां मोन्दों। जाथायनि सायाव मिथिनाय बायदिब्ला इभिएम मेसिनफोरा जेबो जायाखै, नाथाय बाइकजों फैनाय सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनाय जादों आरो लोगो लोगो फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव थिसननाय जाबाय होनना खौरां मोन्दों। मैयानि समाव क'क्राझार जिल्लायाव गोबां जाथायफोर जानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझारनि 34 नं निउ बासबारि गुदि फरायसालिनि भट केन्द्रआव सासे बर' सुबुंनि जिउ गोमादों। मिथिनाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुङा कारिगाव ओनसोलनि हाबसाब बसुमतारी होनना मिथिनाय जादों। सावगारियाव नुनाय बादिब्ला बिथाङा देहायारि जेंनायाव गोग्लैसोना थाखानायमोन होनना मिथिनो मोन्दों। गावनि बेसेन गोसा भटखौ हादोरनि खान्थि बायदियै हायाब्लाबो खस्थ' मस्थ'यैब्लाबो होनो थांदोंमोन, नाथाय दुखुनांथाव हार्ट एटेक जानानै जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोन्दों। चिराङावबो बे एखे जाथायानो जादों। गावनि भटखौ होनो फैनायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय खौरां मोन्दों। चिरांनि दाङाइगाव एलपि स्कुलनि भट केन्द्रआव जादों बे जाथाया। नेपालपारा गामिनि हुसेन आली मुंनि सुबुङा गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थांनायावनो जिउ गोमादों। भट होनो थांनाय समाव गोबांथार मानसिनि भिरखौ नुनानै गंसे साहा गलायाव जिरायनानै थाबाय थानाय समावनो हरखाबै गोग्लैनानै जायगायावनो जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। धौबुरी समस्तियाव शुकुर आलीया बदरुद्दिन आजमलजों मिनि खुसियै रायज्लायनायखौ नुनो मोन्दों आरो बदरुद्दिन आजमलनि सिगाङाव बुंदों, आं 8 लाख नङाबा 9 लाख भट मोननानै देरहागोन। गमामायैनो बे बाराव शुकुर आलीया जामारगोन नामा एमपि? मख'नो गोनांदि 100% देरहागोननि आसा खालामदों शुकुर आलीया। बेराफारसेथिं मन्त्रि रन्जित कुमार दासआ खुलाखुलि बुंनानै होदोंदि धौबुरी लकसभा समस्तियाव जोंनि पार्टिया जेनगोना रोखा होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझाराव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिनि सायाव गाग्लोबनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। एबसु आरो इउपिपिएल दोलोनि माखासे सेंग्राफोरा बिपिएफनि मावख'आव थोंजोङैनो फैनानै लैहोर लैहोर गयारिनि सायाव गाग्लोबनाया
ससियेल मिडियायाव गोबां सोंखारि जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि आरो प्रहलादनि न'आव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै इउपिपिएल दोलोनि रंगुल बर'आ गोख्रोङै बुंनानै लादोंमोन दि इउपिपिएल दोलोआ सोलायनायनि आखुजोंसो सोलिग्रा परिबर्तन जानाय दोलो। जों माब्लाबाबो बे खामानिफोरखौ मावा होननानै बुंनाय जादोंमोन, नाथाय मैयानि दिनाव सीसीटीवी केमेराया फोरमान होबाय दि इउपिपिएल दोलोआ मैयानि समाव लैहोर लैहोरनि सायाव गमामायैनो गाग्लोबनाय जादों। मिथिनाय बादिब्ला एबसुनि आरो इउपिपिएलनि सेंग्राफोरानो बे खामानिखौ मावदों। लैहोर लैहोरनि दाबि गोख्रैनो बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ आरो लायाब्ला बिपिएफ दोलोआनो बिथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लागोन होननानै बुंदों लैहोर लैहोर गयारिया। क'क्राझाराव बिपिएफ पार्टीनि सासे दैदेनगिरिखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामदों। मिथिनाय बादिब्ला बिपिएफनि मावथि अभिजित देबनाथआ भट केन्द्रआव रेगिं खालामनायनि अजद होनायखौ नुनो मोन्दों। जाउनाव पुलिसआ भट केन्द्रनिफ्राय दिखांना लाना थांनाय बे सावगारिया गोबां गोसारदों। मख'नो गोनांदि बिथांखौ लाना थांनायाव नारा-नाथा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा हमथानायखौ नुनो मोन्दों, जेराव हाग्रामा महिलारिनि बिसियाबो पुलिसखौ खावलायथाबनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैयानि जानानै थांनाय थामथि खोलोबनि बिसायख'थियाव क'क्राझार बियाबआव बेफोर दुंहाव थासारिफोरा जालांबाय, जोबनानै थांबाय आरो दुखुनांथाव गावजों गावबो नांलाय खमलायहैनो बारलांबाय। नाथाय फिथाइखौ सोर मोनजागोन? गोदोर बाथ्राया बेसो। भट होखांनायनि उनाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया बुंदों, जेबो गोनो गोथो गैया जासे 70% भट लानानै देरहागोना रोखा जाबाय होननानै बुंदों। बेराफारसेथिं बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारियाबो 100% देरहागोननि मिजिंखौनो खालामनायखौ नुनो मोन्दों। गमामायैनो रायजो-राजाया सोरखौ हास्थायमारदों बे बाराव? सोर बिजाथिनो रायजो-राजाया बांसिन भट होखो? बिनि फिथाइखौ 4 जुनावसो मोनसिगोन। थेंक इउ स' माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय, साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। आरो जुदि नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। थेंक इउ स' माच।